जेनाखि नोंथांनि जेनाखि समयसाखौ आं मिथिगौ मानो होनना बुङोबा नोंथाङा लिमन बा जेन'बा गय गायनायनि मोनसे नोंनाव स्किम फैदोंमोन दा बे स्किमखौहाय जेनाखि वेस्ट मालिगाव प्राइमारियावहाय लहित मोनहा दाननानै मंगला मोननो होदोंमोन दा बे बिषयखौ नों मिथिबायगोन नामा? बे बिषयखौ आं मिथिगौ माने आंनि नामै मोनखानाय जिनिस आं बिनि सिगांबो आं बिनि फैसाखौ गासिबो होजोबखादों बिनि सिगाङाव गासिबो लांजोबखानाय फैसाखौबो बिसोर आंनो होफिनाखै हिसाबै आं बेखौ आं जेबो बुङाखै आंनि नांगौखिनि फैसाखौल' आंनो हरफिनबानो जाबाय होननानै आं बेखौल' बुङो दा नोंखौ बिपिएफ होननानै बिसोर दाननानै जेन'बा गुबुननो होदों नामा? बिपिएफनो होननानै बे दाननानै लादों आंनि न' खाथिनि मानसिनो बेनो होदों। सोरनो होखो? मंगलानो होदों। उसुंसे नांजाबनाय नामा नोंस्रा? उसुंसे नांजाबनाय। बेखौ सोर दानखो? बेखौ सोर दानगोन माने आंबोथ' बुंनो हाया मालाय बे माबानिसो दानगोन इउपिपिएलनि मानसिसो आंथ' बुंनो हायाना। नोंनि नामाव सफैखानाय माबाखौ नोङो स्किमखौ नोङो मानो दस्रानो होखो आरो दस्रानो होनायनि बेलायाव नों मानो केस होआखै? हायाखिसै आं माने सासे हालुवा जाम्बाया सोरनिबा खोथाखौबो जों लानानै माखासे खामानिखौबो जों मावनो हायाना बेनि थाखाय आङो गिनानै सिरि थानानै बेनो हगारना होदों आं। दा होमबा एबार फैबाय थानाय समावहाय बे जेनाखि इउपिपिएलआ थगायनानै नोंनि नामखौ दाननानै होबाय गुबुननो होबाय बिनि सायाव माबाफोर फोरमायबावगोन नामा? बेनि सायाव समजायनाय माने आङो आंनि नांगौ फैसाखौल' आंनो नांगौ 2500 थाखा हरदों नालाय आं बेखौ बिगासिनो दं दा। आच्छा बे स्किमनि नामाव 2500 होनानैसो नों बायखादोंमोन अब्लाबो नोंनिखौ दाननानै गुबुननो होबाय बिसोरो? गुबुननो होबाय।